हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो बर'नि शर्ट भिडिअ'नि आपडेट फोरमायनो नागिरदों। सेथियाव दङ लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा गोसोआ मिउजिक भिडिअ'नि ट्रेलारखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे मिउजिक भिडिअ'नि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फैबानो जाबाय। नैथियाव दङ जिलेबी क्रिएशन चेनेलनिफ्राय बादुले बुरै शर्ट भिडिअ'खौ बिथांमोना गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे शर्ट भिडिअ'नि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होना दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौ सापर्ट खालामना फैबानो जाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि नटिफिकेशन बेलखौबो अलाव थुना हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो आपडेट लाना फैबाय थागोन।